हेलो स्नापर गुड मर्निं फुंबिलिनि बेनिसिम खुलुमनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो आंबो जिरायना मोजां दं दिनै फुंजानि नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअ खनसेफोर हरायबाय बिदिब्ला नोंथांमोना दिनै ब्लग नायलांबाय थादों आङो दिनै मामा शेयार खालामनाय नोंथांमोना एसे शेयार खालामनानै स्नापर दिनै वाकिंबो थांखांबाय एसे योगाबो खालामनानै लाखांबाय ओमफ्राय दा नै साहा लोंनोसै साहा माने ग्रीन टि ओमफ्राय नै दा ग्रीन टि लोंना लानोसै ओमफ्रायसो बिस्कुट लादों आं नै बिस्कुटआ अबस्था गैखाया आरोखि ओरैबायदि बायफ्लेजोबखादों आंनि क्रेकजेक बिस्कुटआ नै ग्रीन टि लोंनोसै आं एसे नै फिसाजोआ मालाय पक'रि बानायलायबाय फिसाजोनि आखाइनि पक'रि मोनजानोसैलाय आंहाबो लाल साहाबो बानायना होफैबाय ओमफ्राय नायनाय खिथां माथां माबा गेलेग्रानो थैखागोनसो जेलिथां माथां मा होनो स्लाइमि ना माबानो होनबा बायदि मा खालामो बेलासि जानाय लोगो लोगो फिसाजोआ मा बानायलायखो नोंनो होनदों बानायलाङो फिसाजोनि पक'रि फिसाजोनि आखाइनि पक'रि मोनजानोसैलाय नै लाल साहाखौ फुदुंना फैबाय ओमफ्राय माखासे आखाइयाव गोलैदेर जाबावबाय गावहा लाल साहाया मालपवा ना जानाव मा ना जानावनो माबा होदों मा होखोथाय माबा काला नमकबो होखो ना माखो सात मसला माबा पियाज होजोब्बाय नो फिसाजो देरनायखाय आंहा बानायनांला मोनजायो बेलासिनि लाल साहाखौ बिराद फुदुंना होनांगौ बिराद गोथाव फुदुङो साहाखौ मामिनि आखाइनि साहा लाल साहा मोनलोंबासो सान्थि मोनग्रा जाबाय आंहा बेलासियाव नोंनि फिसालानि आखाइनि साहाखौ माला मोनजागोन आं हौवाफ्रा मावामोन हौवाफ्रा मावनांगौना एसेथ' मालाबा ओंखाम बानायाबाबो बिफायानो मावाबा फिसाला मावनांगौ जाखा औ नों लोमजानाय सोरजों ओंखाम बानायो लोमजाबासो संगोन मालाय बानायथ'ना नोंना फिसालायाथ' मालाबा बानायफेरा बेबो लोमजाबा रावबो गैयाबा बानायनांगोन ना ओमफ्राय दै एरि होआ होमबा दा बिनानाव दं नालाय ओंखायनो मावथ'आ आरो बिनानाव थाबाय नालाय रावबो गैयाबा मावनांगोन बा हाइजें होलायनानै आं फिसाया बिराद मोजां फुदुंदों दे लाल साहाखौ टेस्टिखा खामानिखौ एसेयावनो रोंथारो आं फिसाया बिमानिखौ नायबानो हारसिं रोङो ओमफ्राय बायो आरो एखमबा माने उन्दै नालाय एखमबा बानाय एखमबा मोजोबनानै थाखायो ओमफ्राय मोनदां खानाय मानि लाबाय नै पक'रिया आंहा एसे फट' लुबनाय आयो आखाया पक'रि बानायनायनि आखायानो दा एसे खर' लोबनायाव बिदि जायो जोंहा एसे बेरायनोसैलाय आजायासो लोंदों एसे बेरायनोसै नै नानि बिनानाव गदाय ओमफ्राय हनै मामि मालाय बिमादैजों जि गोमोन मामिया बिमादै फैनो होननाय लोगो लोगो खारदावथारबाय बिमादैजों थानानै गोसोम मोनबायनो नों खोमसि जानायखायसो नुदों आइलाय माथो ओरै दं मादै ओरै दं आदै गावखौ गोसोम नुबाय होनबाय नै बिमादैजों थानानै मागुरमारिसो ना नैबे मागुरमारि टि गार्डेन नै जोंना मागुरमारिनि टि गार्डेन हाखरबारि मागुरमारि टि गार्डेनावसो बेरायफैबाय नै जोंहा सान हाबहांनो खेबनो होनदो साहाया जा मोजां जाना दङ नै दाबायदियाव अखा मोननानै बैबायदि गोजौ गाहायबा साबसिन नुथारो ना माबा आदै बेबायदि गोजौ गाहायबा मोजां नुसिनथारो माबाखौ साहा बागानखौ टि गार्डेन मागुरमारि हाखरबारि बागानाव एसे बेरायफैबाय नै जोंहा जेरैबो सोरगिदिं बागान साहा बागान टि गार्डेन
दे ओरै सिदा थादो सेलफि लानोसै दे ओरैबासो नुहुरगोनदां दे दा नै जोङो एसे साहा खानानै लांसै एसे फैबाय नालाय एसे खानो लुगैदों आरो जेरै मोखां मोखां एसे रोदोमनानैबो दं नालाय बेखौनो एसे खानानै लांसै प्लास्टिकबो दंखायोमोन न'आवनो बेखौनो एसे खानानै लांसै होननानै खाबाय आरो जोङो नै बेरायखांबाय जोङो मोनालायबाय साहाबो एसे खानानै लाबाय नै साहा बिलाइ एसे खानानै लाबाय एसे मोनाद्रायना फैदों बिदि प्लान गैयामोन नालाय प्लानिंआबो ओंखायनो होमबाबो बेरायनो मोनबायना एसे मामिया टि गार्डेन नुबाय एसे आबौआ हनै देखायफैबाय माइनि लामाखौ मोनफिनबाय ओइ मामि खिथाफिनद' लामा आन्दायगासिनो गैला नै मोनालायबाय बावनो साहा बागानाव मोनानानै फैनानै मा खिथाद' नै नैबे आगदाजों नामा फैनायाबो सिसिब्लंसो फैदोंमोन जोङो न' मोनबानो ए न' दङनो सिसिब्लंसो फैदोंमोन आरो जों सिसिब्लं गैला दामोन नैबे ब्रिजनि ओरैजों नामा नैबेजों थाङोनदां बेजों औ नोंगौ आदै नोंगौ बेजों फैदो नैबेजों आगदाजों फैदो औ जों सिसिब्लंसो फैथारदोंमोनदां बेजोंनो ससे आदै ससे बै जों ओंखारनायनिफ्राय फैनाया बिदिमोन बै न'खौ नायदों बियो बै न'खौ जमा थाग्राना मामे बिदिमोनथ' दासो आन्दायनानै फैखागोनहाय बेजों फैफिना होनबाय नालाय बेजोंनो लांफिन नागिरबाय जोंखौ औ गारलाय देन्जार फिदिङो ना ओरै बेयावनो लाखिथ'दोंमोन ना ओरै बैयाव ए नैबेहाय गोजौआव एसे गोजौआव लाखिथ'नो होननानै बावनो गादोंमोन मामियासो बोरैबा न'खौ नायनानै लानो रोंगारदोंमोनहाय मामिनि खोथाखौ लायोना फेक्टरायसो गिदिंबाय थानाय गैलालायनो थावाबो दाना एलाय बेखौ मानखोनानै दैबाव थाफैदों ना फुल सोखानायसो गुवाहाटियाव थांनो होननानै गुवाहाटियाव थांनो सोखानायमोन नैबेजों थादोंमोनबा मामिया ओमफ्राय जोंसो नङा होननानै बोरै लिंलांबायबा बे बुरै नङा लांनो सोलाय बै दाउ ब्रयलार फवासे लांसै नामा बबेहाय मोनो बेयाव दखान दंथारो ए दखान दङबालाय होनबालाय माथो माबा जानांगौ एसे आबैया जाहैबा बराथरा औ दखान दं आरो दखान गासिबो माबा एदेरा मिरामिससो मेथाइ जाखांबायसो जानाय दखानाव जा गोथाव मोना बागाननि दखानाव मेथाइ जादावबायसो जोङो जा गोथावबावसोमोन पकरिया ना गोथाव जादों ना पकरिया आरो आबैया मा जागोन जेबो गैला ना अच्छा लग रहा है ना सनफ्लावर में जा मोजां बानायदोंमोनलाय इधर में वो सारो बना हुआ है साहा बागान थिंजायनो नै साहा बागान गेजेरावनो माने नेपाल बस्ति मोनसे दङ बेयाव जोङो फैनानै मेथाइ जाफैलायबावबायसो आं मिन्थिफेरबावामोन बेयाव नेपाल बस्ति बेबायदि दखान दङ होननानै मोनानि आलासि फैदों नै जोंना बिस्कुट जादों सोरनि हाबफैखो जादो दे मोनानि आलासि खननानैबो जानो रोङा गावहा गांग्रिं गानलायलायनाय सोरनि जाखो बिबार गोनांलाय मामि गोदोनायाव बिबार थेबलायबावनायसो सोरनिथाय जाद' फिसासो बानायना होनांगौमोनदां आं गिदिरसो बानायना होबाय सोलायसै नालाय बिसोरो फिसाखौ जादो होमबालाय
दा नै ओंखाम जाना लानोसैलाय जि मेंनाय मोननानै आङो सङासै ओमफ्राय आं ओंखाम संबाय फिसाजोआ नै मालाय कफि ओमफ्राय आलु टमेट' एवबाय ओमफ्राय गावनो सङो गावनो जा आं बोरै एथ' गोथाव संनो रोंखो होनगासिनो आरोखि जा गोथाव जाखादोंमोन नै टेस्टि टेस्टि रोंबायहाय माया संनो जोंना बिमानि आखाइखौ लाजोबथारबाय माया संनो रोंथारबाय संनो रोंबाय मा संनो रोंबाय साहा बागान बेरायहैनानै आन्दायगुलायनाय लेट जानानै फैबाय आरो आइमोनाव दसे थांबावबाय एसे खामानि दङ होननानै आदैया लेट जाबोबाय 8:30 सफैखाबाय दे जादो दे दा फिसाजोआ बेखौ एवबाय आरो दा ओंखाम जाना लागोनसै सनाफोर बिदिब्ला दिनै भिडिअ'आ एसेनोसै सनाफोर भिडिअ हरनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों बाय बाय गुड नाइट आरो आंनि भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामदो सनाफोर लोगोसे साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय सनाफोर बाय बाय